Ndfb गासै निया केसखौ आसामाव हरनाय जाबाय। जे गासै NIA केसखौ अलरेडि आसामाव हरनाय जाबाय। सानसुमा खुंगुर बैसुमतियारिनि बिटिआरखौ मोजां मोनिया बियो गावनि सान्थौ। दा बे गावगावनि खोथा, जों बिथांनि सान्थौआ मा बे सान्थौआसो खोन्थागोन। दा जोंनि सान्थौआ बिटिआरखौ गोजोनै जौगाथाय लाबोनाय। जोंनि सान्थौआ जाहैबाय बिटिआरखौ दा सान्थि भाबै जौगाथाय लाबोनाय आरो रायजोफोरखौ गोजोन थासारि लाबोनानै खामानि मावलांनाय आरो रायजो राजाखौ जोङो मोनसे गोजोन परिबेसाव लाखिनानै जौगाथाय लाबोनाय। आंनि बेक्तिगत हिसाबै आं बेखौ बुंगोन जे जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों जे गासै NIA केसखौ अलरेडि आसामाव हरनाय जाबाय। दा बेखौ जोङो सासे चिफआ जुदि CMआ बुंबायबा जों बेखौ फोथायनांगोन आरो आंनि बेक्तिगत खोथा बेयो, जोङो निस्सय बिथांनि जेनाखि ग्रेस, जों बे ग्रेसखौ मोनगोन होननानै आं आसा थायो आरो मिजिंथियो बेनो। बिटिआर रेकर्डआ बोसोरनै जानानै थांबाय, ओमफ्राय दिनैसिमावबो सानसुमा खुंगुरा सि गोसोम गाननानै फालियो। दा बिनि सोमोन्दै मा बुंनो गोसो जादों? दा बे गावगावनि खोथा, जों बिथांनि सान्थौआ मा बे सान्थौआसो खोन्थागोन। दा जोंनि जेनाखि बिटिआरनि सान्थौ बेयो आलादा सान्थौनि सायाव जागोन। जों बेखौ बिथाङा मा खालामा जों बेखौ बुंनोबो थाङा, खिन्थु जोंनि सान्थौआ जाहैबाय बिटिआरखौ दा सान्थि भाबै जौगाथाय लाबोनाय आरो रायजो राजाखौ जोङो मोनसे गोजोन परिबेसाव लाखिनानै जौगाथाय लाबोनाय, बेनो जोंनि थांखिया। गोजोन्थों।